दंहैनो आइ ओमफ्राय बैसागुआव फैसिगोननो आं खुसिखौनो लाखौनो हालालै आइ आंनि आबाया दिनै आंखौ फन खालामदों आरो मोनसे मोजां खौरां नोंसा आदाया जुवा गेलेनो गारबायनो गेलेला आंनिबो सोमाय जादों मिथिगौना आइ एफाबो गेलेलानो बिदिबाथ' मोजाङानो दिनै ओमफ्राय बैसागुआव फैमारसिगोननो आइ औ माबारो आइ जोंफोरदि बुंबाय थायोमोन जोंफोरखौ सानसेबो गोसोखाङा ना मायो होननाया सानफ्रोमबो गोसोखांबाय थायोनो बेबो जोंखौ मिथिगौना आइ नाथाय जोंफोरखौ फन हरनो साहस गैयामोननो आंखौथ' फन हरनोनो सानबाय थाखायोमोननो साहस गैयिनि थाखायसो खालामाखैमोननो औ अबाव साहस थानो दायफोरखौ मावना लाबाय नालाय औ थेवब्लाबोथ' खेबसे खालामनांगौना रायहरनांगौमोनलै आइ दोखो रायहरनांगौमोन रायाहाय मा एसेबां गोबावनि उनाव दिनै बोसोरसेनि उनाव आं रायज्लायनो मोनदों आं रायनो हाया आं रायनो हाया हाजार गिदिर गोरोन्थि मावा मानो जेमालाबा आङो बिमा मोनथिगौना आइ आं दा खुसिखौनो लाख'नो हाला आंनि आबाया मोजाङै दङ आंनि गिनाया गैला आंनि दुखुआ गैला दिनैफ्राय ओमफ्राय आफानोलाय खिन्थाहरबायना हराखै खिन्थाहर खिन्थायाखै र' खिन्थाहैनि र' फन खालामनानै थां खिन्थाहै आंबो बिबारि बाजैनो खिन्थानि र' थां बिबारि बिहामजोनो खिन्थाहै थां आं बिबारि बिहामजोखौ बावदोंमोनसो थां खिन्थाहै थां बेसेबा खुसि जागोन बेबो मिथिबाथाय खिन्थाहैनि र' थांनाय नोङो आफानो खिन्थाहैनाय आंबो फन खालामनि र' बाजैखौ दे खालाम आफाफोरजों सारा मोजाङै दंमारो दिनै आंखौ फन खालाममारदों आं सिमां बायदिसो मोनबाय थाबायलै बाजैया बेसेबा मोजां मोनगोन आङो टिलुखौ खालामग्रोनो ना बाजैखौनो खालामग्रोनि दे टिलुआ खिन्थाबाथाय सेक जागोन ना हेलौ सोरो बिबारि बाजैया आंखौ मानो सोर होनना बुंहरदों मा नाम्बारा सेभ गैला नामायो बिबारि बाजै आङो लैथोस्रिया बुंदों लैथोस्रि औ बाजै मा खौरां मोजां दे नोंनियालाय बाजै आंनिया जोबोद मोजां आंनिया माने जोंफोरना दिनै जोबोद मोजां मानोना फोजोंसार आदाया दिनै आइखौ फन खालामदोंनोसो मा फोजोंसारा फन खालामदोंमोन औ बाजै आदाया दिनै फन खालामदों दे मोजाङानो जाबाय दे जोबोद खुसिलै बाजै दिनै जोंफोरो एसेबां गोबावनि उनाव दिनै बोसोरसेनि बारलायलांबाय मिथिगौना आदाया दिनैसो खबर लादों जोंफोरखौ दाय माखाखौ मावना लादोंमोन नालाय बेनिखायनो गिनानै फन खालामाखैमोन खोना माने साहस मोनाखैमोन खोना औ बाजै साहस मोनाखैमोननो जोंफोरखौ बेसेबा गोसोखांबाय थायोनो फन खालामनो सानबाय थायोनो ओमफ्राय आरो साहस गैयिनि थाखाय फनखौनो खालामानो ओमफ्राय मानसियालाय अबावथो दंहैयो गवायाव दंहैयोनो ओमफ्राय बाजै मानसिया सोलायबायनो सिगांनि बायदि जुवा गेलेलानो मोजां जाबायनो मानसिया सोलायबायनो नंगौ नामा दे सोलायबाथ' मोजाङानो देनाय औ बाजै ओमफ्राय बैसागुआव फैगोननो फैथारसिगोननो बैसागुआव बाजै नोंबो फैदे बैसागुआव जोंहानियाव नोंसानियाव नोङो मा फोजोंसार आदाखौ नायनो फैया नामा नोंसा आदाखौ माने बाजै मा आदाखौ नोंबो गारमारबाय नामा लैथोस्रि आगै नोंसा आदाजों मालाबानो ब्रेकआप जाखाबाय जोंफोरनिया ब्रेकआपआथ' जाबायमोन दिनै आदाया बै समाव एसे बोरैबा जादोंमोन मानसिया थेवब्लाबो दाथ' मोजां जाफिनबायना बाजै नों मा आदाया जुदि नोंखौ लाफिनोबा नों लाफिनला नामा आदाखौ ओहो लैथोस्रि आं लाफिनला आङो नोंसा आदाखौ मालाबाबो निमाहा होनो हाया नोंसा आदाया आंखौ सानसे समाव सैमा रखम बाहायोमोन आं दाबो गोसोआव दं आं नोंसा आदाजों मालाबाबो जाफिनला आरो गाज्रि मोनाबा आंखौ बाजै बुंनाङा दे आब' होनना बुं सरि होमबाबो आब' आं नोंखौ बाजै होनना बुंफ्लांबाय जेबो नङा दे आगै गाज्रि मोनमारनाङा दे बाजै बाजैसो बुंफ्लांलायबाय आब' दे जेबो नङा दे नोंबो आंखौ गाज्रि मोननाङा दे दे होमबालाय आरो ओमफ्राय लैथोस्रि आगै नोंसा आदाया आंखौ माबाफोर बुंदों नामा ओहो आब' जेबो बुङाखै नोंखौ दे होमबालाय औ दे फोजोंसार नों बोसोरसेनि उनावसो मानो खबर लादों दासो मानो लादों नोङो आरो आंखौ खबर लायाखै आं मोजांसो मोनदों मानो होनबा नों आंखौ खबर लाबाबो जेबो लाब गैला आंहा बयफ्रेन्ड गोदान लाखाबाय नोंनि बायदि थकेबास मानसि नाङा आंनो सानसे समाव आंखौ सैमा रखम बाहायोमोन नोङो बेसेबा सोगाबदों नोङो आंखौ बेसेबा दुखु होदों नोंनि बायदि मानसिखौ लाइफआव नांला आंनो बेबो लानानै दायलायलांबाय आङो बे देवलानि न'आ
बिथिंजायमोन ना बैथिंजायसोमोनबा आं लामाखौनो बावलायलांबायहाय आं दा मा खालामनो बे दाउथ' आंखौ ब्लकसो खालामजोबना दोनदों फनबो हरनो हाया बैनो सासे मानसि फैदों र' जोंनि रबिनावनो खिन्थागोन खोना ओइ आदा मायोमोनबा माबा बे गामिया दिंखियाबारि ना औ बे गामियानो दिंखियाबारि आन्दायदों नामा औलै आदा आङो आन्दायदों माने आङो खेबसेल' फैफेरबायना बेनो दे दिंखियाबारिया बिरदावलानि न'आ अबेखिनियावमोन लायो आं बावलायलांबाय बै थिनिआलिखौ नुदोंना थिनिआलिनि आगदाथिंजाय हाबलां होमबानियानो बिसानि न'खौ मोनगोन दे न'खौ नुबाथाय सिनायगोन र' आं आदा माने लामाखौ आन्दायना दंमोन आं आलासि नामा आलासि जायो नामा बिसानि ओहो आलासि नङा आङो बिरदावनि गोसथोनाय बिरदावनि गोसथोनाय ओमफ्राय मा थालांखानो सानदों ना नोंलाय नानि माथो बेग सेग आदा आङो बिरदावजों थालांखानोसै जोंफोरनि हाबाखौ मोनजासिगोन दे बारा दिन गैला नोङो बे गामिनि ना आदा औ होनबा हाबा मोनजासिगोन नोंसोरनि आदा जोंफोरनि हाबाखौ जानो थांबानो जाबाय दे लिङाबाबो नों थांथार दे जागोन दे होमबालाय नोंहा थांदो ना नानि आंहाबो थांसै दे दासो गोसोआव फैबाय दे बै दखानखौ दासो नुहरबाय आं दासो गोसोआव फैबाय आं बिरदावाबा मा बुङो आंखौ नुनाय लोगो लोगोनो रागासो जोंगोन खोना आं बेसेबा गिबाय दङ र' बिथिंजाय आरो न'निफ्रायबो 50,000 फैसा खावना लाबोबाय बिथिंजाय आरो बिरदावा लाखियाबा मा जागोन देनाय आंहा बिखाखौसो दुब मोनगासिनो बेसेबा गिबाय दं आं हे इसोर आंखौ एसे नायफिन दे बिरदावा जेन आंखौ लाखियो न'निफ्रायबो 50,000 मानि फैसा खावना लाबोबाय आदानिफ्राय आंहा बेसे गिदिर पाप नांना थाबाय इसोरासो मिथिगौ आरो माथो खालामबावनो आरो बिरदावा एसे हेन्डसाम सेंग्रा अबाव मोनबावनो आङो हाया एसेबां हेन्डसाम सेंग्राखौ आं गारनो हाया गारनायाव गैखाया जबरदस्तिबाबो थागोन आं ब्रायबाबो थाथारगोन माबोरै हाबा खालामा आंबो नायगोन 50,000 फैसाखौ नुबाथाय ओरैनोबाबो लाखिखागोन आं मिथिगौ मानो होनबा फैसानि एसे लब दंखायो बिरदावा आं मिथिगौ बेनिखायनोथ' आंजों बुंजादोंमोन ना थांसेर' बाला गिनायबो मोनदों आयु इसोर भगबान जेन बिरदावा आंखौ रागा जोंनाङा दे आरो बिमायाबो आंखौ रागा जोंनाङा दे भगबान आंनि बिखाया बांद्रायसो गोसासिन दुब गाबबाय मानसिफोर दंना गैयाबा आं दा मा होनना गाबज्रिनो आं गिनायबो मोनदों गिबा जाया सनिया नोङो एसेबां साहस खालामनानै 50,000 फैसा खावलायनानै फैथारबायानो न'सिम नोङो गाबज्रिनो हायाबा बोरै जानो आं गाबज्रिनोसै न'आव रावबो गैया नामा खोनायाखै खोना लासैद्राय जाबाय न'आव रावबो गैया ना मायो नोङो आयै आं नोंसानाव थालांखानोसै नै आङो बेग गिदिर लाबोखाबाय जिफोरखौ सोजोबना लाबोखादों आं आयै दख'ना ब्लाउस फालि गासैखौबो लाबोजोबदों आयै आं माने बिरदावजों थालांखानोसै आयै बिरदावालाय मा होनदों नोङो बेफोरखौ आइ आं न'निफ्राय खारखुमाबोबाय आं न'आव थांला आं बिरदावजों थागोन होननानै फैखाबाय आंखौ थांफिननो होनांला दे नोङो आयौ हाबाब आं जेबो मोनथिया बिरदावजों मोजाङै रायज्लाय मोनसे बाथ्रा माथो नोंखौ बिरदावा गारखाबायनो नोंखौ नांलायानो माथो नोंलाय मानोथ' फैखो मा बिरदावा ओरैनो बुंदों रागा जोंनासो बुंदों आयै नङाहाय मा रागा जोंनाय नङा बियो बुंथारदों नोंखौ मालाय नांखालानो माथो थैबाबो नांला होनना बुंखादों आंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंनाङा आयै आं थानो होननानै फैखादों बेफोरबायदि बुंनाङा आयै नोङो बिरदावखौ बुजाय मोजाङै बुजायलै आं बिरदावखौ जोबोद मोजां मोनो बिरदावनि अनगा आं थांना थानो हानाय नङा आं बिरदावनि थाखाय दाखालि आखाइ हालायनाबो थैनो नागिरदों मिथिगौना आइया नुनायखायसो आइया नुवा मोनबा आं दाहालागै थैगौमोन ओइ नानि नोङो नङाबा थांफिन दे न'आव दाथ' बिरदावा दानो हाबा खालामखाया आं मिथिगौ आरो हाबा खालामबायानो दे मा मावना जाहोगोन जेबोआनो गैया न'आव आरो खामानिबो मावनो थायाखै बे न'आवनो ओरैनो दंबाय थायो नोङो खस्थ' जानांगोनलै दानो हाबा जाबा मिथिगौ ना जेबो खस्थ' जाया नोंसोरो जा जायो बेखौनो जागोन आरो आंहाबो जानायजोंल' खोथा नङा नोंखौ आं मा होनना बुजायनो नोंसोर जेमान बुजायबाबो आं बुजायजाला मानो होनबा आं बिरदावजों थाखानो होनना फैखादों आं थांला
अबाव बे दाउलाय बे दाउआलाय बे दाउ आं नोंजों थाबोखानो होननानै फैखाबाय सनिया नों मानो फैदों थांफिन आंनो नोंखौ नांला होनदोंना आङो थांफिन माने बेफोरबायदि बुंदों आं थांफिना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बे दाउ नों मानो बुजिया आं नोंनि अनगा थांना थानो हाया प्लिज ना अननानै आंखौ निमाहा हो खेबसेखिनिखौ नोङो जुदि आंखौ इसेबां मोजां मोनदोंमोनब्ला माने खेबसेखिनिखौनो निमाहा होनो हायाखै नोङो आंखौ जाबासि खोथा बुंदोंमोन गोसोआव ग्रो नांहैखादों मिथिगौना आं मालाबाबो निमाहा होनो हाया थांफिन सोर फैनो होदों नोंखौ आयै थांनो हो माबारै प्लिज ना आं नोंनि सायाव आखाइ खबजबना बुंदों आंखौ निमाहा हो खेबसेखिनिखौ आं थांला बे दाउ निमाहा होना दे निमाहा होबाय थेवब्लाबो दा नांथ'आ दे दा मा मावना जाहोगोन दाथ' जेबो खामानिबो मावा बे दाउआ लागिबा उनाव लाबोगोन दे थां नोङो न'आव थांफिन नाङा आयै आं निमाहा होनो हाया बेखौ आंनो नाङा होनदोंना बे दाउ खेबसेखिनिखौ निमाहा होनो हाया आरो अननानै निमाहा होलै आं न'निफ्राय खारखुमाबोदोंसो मिथिगौना आं थांला न'आव दे आबा दे खेबसेखिनिखौ निमाहा होआखै मानो होदो दे होआ आं निमाहा नोंनि बायदि मानसिखौ आं मालाबाबो निमाहा होनो हाया थां नोङो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय थांदो सनिया आं नोंखौ नायनो सुखुला बेफोरबायदि बुंनाङा आं नोंजों हाबा जाखानो होननासो फैदों जोंफोर सानैनि हाबानि थाखाय आं फैसा 5,000बो लाबोखादों मा 5,000 जोंफोर सानैनि हाबानि थाखाय नोङो 5,000 फैसा लाबोखादों 5,000 फैसाया खि थोयो हा जाम्बि नों जाम्बि नामा 5,000 नङा 50,000 मा 50,000 नोङो साला फाल्थु खालामनो फैदों नोंखौ आं ओरैनो सैखाया ओरैनो रागा जोंना दंखायो नों आरो आंखौ थगायनो फैबावदों थगायाखै आं बेटाव 50,000 फैसा लाबोखादों आं दहायसो आंनो बुंनायाव गोरोन्थि जादोंमोन 50,000खौनो 5,000 होनना बुंफ्लांदोंमोन नै नायनि दिन्थिनाय नोङो बे फैसाखौ थारैनो जोंहानि थाखाय लाबोदोंना औ बेटाव आं नोंनि थाखाय जेबाबो खालामनो हागौ बेटाव आंखौ निमाहा होगोन ना होमारा नों बेटाव होलाया थायो नामा जाम्बि मा नों आंखौ निमाहा होमारबाय बेटाव औ आं नोंखौ दहायनो निमाहा होखादों ओरैनोसो माने बेफोरबायदि एक्टिं देखायफ्लाबाय थादोंमोन माने ओरैनो बुंफ्लाबाय थादोंमोन आंथ' बेफोरबायदि ओरैनो फाल्थु खालामफ्लायो हो आं बेसेबा गिनाय मोनदोंमोनसो जेबो गिनाङा नोङो हर फैसाया नेला सनिया नोङो मा एसे मोजां मोनमारो आंखौ औ बेटाव आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नों आंखौ मालाबाबो बेफोरबायदि खालामनांला दे खालामालै सना खालामा ओइ आयै मा नायबाय थाखो थांदो न' सिङाव लांदो बिहामजोखौ थौ बिहामजो थौ न' सिङाव थौ हनै बेगखौबो लांफायासै आंनो लांसै दे सनिया आंखौ मा एसे मोजां मोनमारो आं जाम्बाया एसेबां अनसुलि हिनजावखौनो ब्रेकआप होदोंमोन थै आंनि थाखाय फैसा 50,000 लाबोदों मा एसे मोजां आंहा ओरैनोबाबो पकेटआ जिर' जाना दंखायोमोन थेंकिउलै सना थेंकिउ आं नोंखौ मालाबाबो नागारला जुदि नोङो 50,000 फैसाखौ लाबोआमोनबा आं नोंखौ निमाहा होआमोन दे नाथाय नोङो आंनो फैसा 50,000खौ लाबोनानै मेरा दिल जीत लिया तुमने फैसा 50,000खौ होआमोनबा आं खिन्थु नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हायामोन दे 50K फैसाखौ नुनानैसो रागायानो गैला आंहा रागायानो खारजोब्बाय नङाबा नोंनि फारसे जाब्बायसि रागा जाना दंखायोमोन आङो I love you 50K हाबाखौबो फिसा खालामगोनलै ओरैनो हाथासुनि होना दोनगोन सानैसोल' मानसि लिंगोनलै जेनेबा 10,000फोरल' थांहोगोन बाखि 40,000खौ आं लाना दोनसै बे फोजोंसा दामब्राया बोसोरसेनि उनावसो न'आव खबर लादों आंबा दोखो रायहरगौमोनलै बिबारि आबा मोनथिदोंना मोनथियाखैबा अ मोनथिदों दे खिन्थादों फन खालामदों होनना खिन्थाखादों माथो लैथोस्राय आंबो बावलायलांदोंमोनसो आं थेवब्लाबो मोनथियै रखम थाफ्लागोन र' नङाबा सोगसो जागोन बिसोरथ' लैथोस्राय आरो आंखौ मोजां मोनलायनायखौ मोनथिबाथाय एसे बोरैबा जागोन खोथाया बै फोजोंसारा मानि मा दासो न'आव खबर लानो मोनदों आब'खौ खम सोगाबाय दोखोनो आब'खौ खम गाबबाय आंथ' थैबाबो मोजांसो मोनगौमोन थैनोबो रोङासै माथो नै फनसो खालामबाय न'आव
थैयाबाबो अबावबा गोमाना थाहैबाबो मोजां मोनगौमोन आं बेफोरबायदि मानसिफोरखौसो माखौबा ओंखाम जाथ'वाखै र' नोंहालाय आंहा जाबाय ओमफ्राय नोंस्रा फैबायना फैयाखै फैबाय दहाय फुङाव फैदों आं नोंनो खिन्थानो बावदोंमोन ओमफ्राय दिनैनि खौराङालाय माबायसि गाज्रिलै गाज्रि मानो मानि थाखाय माबा ओरैनो बुंदों आं मोजां मानो गाज्रि जालाबायनो नोंहालाय नोंहा मोजां आंहाबो दे मोजाङानो जानांगोन ना दे होमबाना आङो मोनसे खामानि मावनि र' माने जि सुनो दङ आंहा औ दे दा उनाव हर दे खामानि जोब्बा औ दे आब' आजिखालि नोंखौ फोजोंसारनि बिनानाव मोनाबो फन हरथालानो माने फोजोंसारनि न'नि मानसिफोराबो फन हरलाना हरदोंमोन आं नोंसोरनो खिन्थानोसो बावदों फोजोंसारा बासा दिनै बिमानो फन हरदोंनोसो मा फोजोंसारा न'आव फन खालामदों आंलाय थैबायसो सानदोंमोन थैयालै आब' थैया बियो गिनानैसो खारखुमा दंमोन बियो थैनो माबा मालाय सिगांनि बायसो मोजां जाफिनबायनो जुवा तुवा जेबो गेलेलानो माथो मोजां जाबालाय मोजाङानो देनै बिदि होननानै नोङो बेजों थांफिननांला आरो बिबारै थाङा आरो आंखौथ' खबर लाखायाखैबो दिनै आरो आंनोबो नांखालाबो आब' नोङो फोजोंसारा दाजों फुस्लाय जाफिननांला दे नोंखौ नांगौबो जाफिननो हागौ दे बेनो नोङो खिन्थु बेजों फुस्लाय जानांला आंनो बेखौ नांला आंहा दंखायोआनो माथो आंहा बिग्रायखौ लाबायानो आङो बेफोरबायदि नङाहाय सानै साथाम लाग्रा लाखानाङाबो मोजां नङा बे मानसिया ओरैनो साननैसो मोजां जाफ्लादों खोना आरो उनाव बिदिनो जुवादारि जाखागोन ओरैनोबा जुवा गेलेग्रा मानसिफोरा गारनो हायानो बेबारि नोङो फोजोंसारखौ मालाबाबो लाफिननांला दे मालाबाबो एक्सेप्ट खालामफिननांला खालामा आंहाबो थैबाबो कसमलै नै बिदानोबो आङो फोजोंसारखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामफिनला आरो बिबो आंखौ खबर लाखायाखै बिनिबो नांखाला आरो आंनोबो नांखाला बिदिबाथ' मोजाङानो देनाय खम सोगाबखाबाय नोंखौ बियो आब' दाथ' बिनि फारसे एसेबो अननायानो गैला सिगांलाय गोसोखाङोमोन बिग्रायखौ लायैनि सिगां आं गोसोखांना गाबोमोन दाथ' आं बेखौ रागासो जोङो बुनोसो लुगैयो आं दा बेखौ गोसोखांबानोथाय नंगौ नामा आब' बुनो लुगैयो होननानै आरो उनाव फुस्लाय जानांला आरो जायाहाय माबा लैथोस्रिया आंखौ माबा बैसागुआव फैगोन ना बे न'आव फोजोंसारा बैसागुआव फैसिगोन न'आव ओमफ्राय माबा लैथोस्रि आगैया आंखौ नोंबो फै बाजै होनना लिंहरदोंमोनसै आंखौ ओमफ्राय नों मा बुंनाय आंलाय मा बुंनो डाइरेक्ट थाङा होनना बुंखादों आरो आंखौ लैथोस्रि आगैया बाजै होनना बुंबाय दंमोन ना ओमफ्राय आङो डाइरेक्ट बुंखादों आंखौ बाजै बुंनाङा दे आंखौ आब' होनना बुंखादों आं मोजाङानो जादों दे मा बेलाय बाजै बुंबाय थायो नोंसोर सानैजों ब्रेकआप जालायबाय होनना मिन्थिखागौआनो मानो बाजै होनना बुंनांगौ बेलाय मा जाम्बि नामा बे लैथोस्रियालाय नङा माने बिबो आरो मोजां जाफिनगोन सानदों खोना आब'खौ बेनोथ' खोना